गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउसआव गासैखौबो आंनि अननाय जासिहरबाय सनाफोर जों दा बोराय बुरि मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय मा होनो मन्दिराव थांनो ओंखारदों आरो एसे फिसाजोआबो फाइनाल एग्जाम होगोन ना बिनि एसे मा होनो बोर एसे लाहैनोसै बोराय बुरि दा थांनो ओंखारबाय सनाफोर माबायावसो आरो माने जोंनि गामियावनो आरो जोंहा दाख्लै बे देवसिगिरि फैदोंना बेनियाव एसे फिसाजोनि एडमिट लांफैदों नै लोगोफोर फिसाजो गिदिरनि स्कुलाव ओमफ्रायसो नै दासो गामियाव थांनो ओंखारबाय आरो बिनि सिगां मा होनो बेंकआवबो हाबबोबाय मा एवदों दाउदै लकेलनि उनाव हाबफैदों नै सनाबो बोलो आंना सनाया जिरख'नायालाय आंनि सनायालाय आंना सनाया आंनि आनै थनाया आंनि आनै थना दाउदै एवदों जाय बुरजाबोजोब्बाय ओरैनो हरलाय ओरैनो हर आंनि आइ नैबेनि बिबै आंनि आइ दाउदै एवदों ना आबैया दाउदै लकेलनि एवदों जि फिसा फिसा ना दाउदैयाबो जागौनो जादो बिफाबो फैनानै दं नै बेना सुटियाव दंफैयो सनाफोर सुटियाव फैनानै दंबाय हेल' फ्रेन्ड्स होनोलाय सना होनाय हेल' फ्रेन्ड्स होनदो दे सना दे होनां होनला ने मिनिया नै मिनिया मिनि सफायाव थांसै दे माथो गिलिरबोहाय सना फावथेन नों एबि होनदों बुरजानो माथो लंपेन्ट गानाखै सना नों ओजाङाखै नामा करियानसो नै करियान गथ' गुफुर मोदाननाय करियान आंनि थुनाया करियान मुचु आंनि आनैसोनो आंनि आनै थुना मुचु लाय खावाया एसे सुमा नां होना एसे आबो एसे सुमा नामा बोलो सना आंनि आनै सना आथुमानो मोनबासो मोजां मोनो ना जिदिन माबायालाय नब'आलाय स्कुलाव आयु स्कुल बन्द मोनाखै मोनथायाबो बन्द मोनाखै होनबा स्कुलाव जोबसै होनबालाय खावाय मानदोंहाय सना आंना खावायाव अथद जादों ओंखायनो मानदों सना आंना खावाया अथद जादों ना जोंना बे फोथा नङा ना हाथाया मोजांसो हाथाया मोजांसोथ' आरो मेरला मोजां हाथाया मोजां जोंना नानिना मोजांसो आब'खौ लाबोआसां न'आव दं सानैबो आब'आ न'आव दं आं दायो थांगोनथ' दायो जोंनाव हर थानो हागोन नों जोंनाव हर थानो हागोन नों जोंनाव थांफानो खोनादोंना खोनायाखै आं नोंसिनाव थांफागोनथ' दायो आं नोंसिनाव दायो थांफागोनथ' नो लांबासै आंखौ थाङो नै आंबो थाङो आंखौबो लांफादो होननाय खोनायाखै थांफायो फावथेन दं ओरै हर फावथेना फावथेन मामानाव फावथेन गोदान दहैबायदों गोजाखौसो बायदों नों आंसियानो दे गिदियालाय थांफानो दावराव जादों आंबो थांफानो नोंसिनाव नों हर थानो हामारगोन आरो जोंनाव थांबा हायोनो
थ'दो होमबालाय दिदिमोनजों माम संनानै होग्रा जादों आंनो नों माम संनो रोंगौ रोङा माम संनो रोङा होमबालाय आंसो संनानै जाहोनांगोन होमबा आनैया बुरिबायना आनैया बुरिबाय माम संनानै जाहोबावनांगौ आरो ना मा दौदौ संदों आबैया मा दौदौ मिथाया गोथावलै आं मोनसे जाबावनोसै दे लिलि दे गोथाव मोनोथ' आरो आंबो खुरमा फिसा खुरमा गोथाव आं होनबाय नङा मालाबा जागोनबो दिखुला जोबनानै गोदानबो लुनोबो हागौ फुराना जाथारबायमोन ना हा गोथाव गयबो जायो नामा सनानो गयबो जायोनो गयबो जायोनो गयबो जायोनो जोंना रानिया दोनखुमादोसो मेथाइखौ बिमायखौ एसे जाबावदो होनदों जाबायथ' लिलि आंबो जाबाय एसे जाबावदो होनो बिमायखौ जोंनाबो सनिया स्कुलाव थांथारनोसै जोंनाबो सनिया स्कुलाव थांथारनोसै आब'आबो थांगोनथ' औ आब'आबो थांगोन ज' एखे आब'नि स्कुलाव हाबहैखागोन ना दा फैबा जोंनाव दा फैबा स्कुलाव बन्द' जाखाबाय आं जोंना स्कुला बन्द' जाबाय ने फन बुदोंमोनथ' बियो अफाय थांनो मा होनो मन्दिर दावदैया आबैनाव दावदै लायसै मा होनो फुङावनो फन बुबाय थादोंमोन बे जायगायाव टावारानो नाङा आरो ओरैबायदि जायगायानो गैया नांला दे सना दे टावारानो नाङा जारलासो टावारानो नाङा बे जायगायाव ओमफ्राय मन्दिरावबो थांखांबाय सनाफोर बे माबानाव जोंहानाव दाख्लै सालामि फुजायाव देवसिगिरि लांनायनाव मन्दिराव थांनानै फैबाय सनाफोर ओमफ्राय दा नै एखे बे गामियावनोखा नालाय ओमफ्राय बिसिनाव एसे ओंखाम जानानै थांसै फैखाबाय जेला आदाबो फैनानै दंफैयोना सुटियाव दाख्लैसो हा गोथाव बाबाया गोथाव जाबाय आं जालादो खोनादों दिदिमोननो दोनदो थां खाथेना दोनसै मिमि जागोन मावजिया आबैनो दोननो हैदो दा दिदिमोन जाफैनोसै दिदि दादा जोंहा सानैजों फट' खेबजानोसै 1 2 3 4 1 2 3 4 ए माबाया बा आयु आखायाव लिरबाय सना आखायाव लिरबाय अगन बोरै मा आखिदों बोरै आखाया खिन्थादो नै लोगोफोर नायलाय मा बानायदों मा आखिनो रोंगौ ABCD रोंगौ ABCD रोंगौ YZ रोङा YZ आ बिदिसो बा जेदा बोरो देखायहरनां बोरो जेदा नै जेद नै बे जेद YZ ना सोना XYZ जाबाय ABC आ बिदिसोनो जोंना लानिना ABC लिरदों नै नुबाय ABC आ बावसोनो हो र' बोरो ABC मोजां आखिनोसै बोरो मोजां आखिनोसै ए जाबाय मोजां आखिनोसैनो
आबै आंबो साला लोंनो साला आबैया सिनस्रि सादोंनो आबैया साला लोंसै आबैया जानो आबैयाबो लोङोबा लोंफैद' आबै दुइसिन सासेया माबायावसो दङ गुवाहाटियावसो दंहैयो माबानि निट एग्जाम होनो थाहैदों सनाफोर बिसिनि अमाया बोरो नोंसिनि अमाया बोरो नैबे माबानि नामा बाथाम माबानि खोरखि दरजा माइया साननै सानथाम नङाबा राननाय नङाहाय बे साननै आवगेयाव फोरानदों बाहा बोरो नोंसिनि अमा फिसायालाय ए नोंसिनि जयैया बैयावसो नोंसिना नोंसिनि जयैया बोरै सियारलायनां खोनादों ओइ दामि होननि आं दामि होननानै बाया ओरै फै सोनाफै ओरै दामि होनसै नैबाव दामि होनसै आङो दे दामि होनदो सोना दे रनजित ना सान्दुङाव जिरायफैबाय नै जोंहा सनाजों आंजों नानि बेयावनो थाबाय थायो बेयावनो जिरायबाय थायो सियारा हेभि बै मोनसे दं प्लास्टिकनि बायलाबायग्रा दालाय गंसे गैखाया बेदर जानो